सालबारियाव 6 साननि हाबाफारिजों श्री श्री बिमा माइनाव फुजा खुंफुंनो साखाफारा। बाक्सा जिल्लानि सालबारियाव गुबुन गुबुन बोसोरफोराव फालिबोनाय बादिनो देग्लायबो फैगौ 29 अक्ट'बरनिफ्राय 2 नभेम्बरसिम 6 साननि हाबाफारिजों 90थि फोरबो श्री श्री बिमा माइनाव फुजा फालिनो साखाफारा। हाबाफारि बादियै गिबि सान 28 अक्ट'बर खालारखालि गाहाय लांगोना बेखेवनाय, फिरफिला बिरहोनाय, रुंसारिफोरनो बिबार बावनाय, गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय, मन्दिरनि हाबलां बेखेवनाय, जौसांसालि बेखेवनाय, मावबादा बेखेवनाय, सावस्रि बादा बेखेवनाय आरो मोनाबिलिनि 6 रिंगायाव पुजारिनि गोथार दै लाबोनाय, आलारि फोजोंनायजों देबीनो फुजा बावनाय बायदि बायदि आरो गोबां बायदि बायदि हाबाफारि जेरै धुलिया दिन्थिफुंनाय, नायजाब दिन्थिफुंनाय, मोसानाय बादायलायनाय लोगोसे जोबथारनायाव 2 नभेम्बर खालारखालि गेवलां मेल आरो मोनाबिलियाव चक्रपानि बर' गोसोखां हारिमु दिन्थिफुंनाय एबा हारिमु मोनाबिलिनि हाबाफारि लानाय जादों होनना खौरांनि गेजेरजों फोरमायदों। जोङो गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ जों बरायनानै लाग्रोबाय। जोङो देग्लाय बे 90थि बिमा माइनाव बे फोरबोखौ जोङो 6 साननि थाखाय फालिनो थाखाय आखायाव लादों। दिनै जोंनि बे बिमा माइनाव फुजा कमिटिनि बैसोआ 89 बोसोर जाबाय। मानो होनब्ला बियो 1934 इं मायथाइयावनो बेखौ गायसननाय जादोंमोन। बावहाय जोंनिया खुला गान दं, जायखौ जोङो जात्रा गान होनो। बावहाय बर' फालानै दं आरो असमिया फालानै दं आरो लोगोसे कामरुपिया धुलिया बावहाय भावना खिन्थिनाय जागोन आरो लोगोसे किसुमान जोंनाव कालचारेल नाइट दं, गिबि सानखालिबो दं आरो जोबखालि दं। जिहेतु गोबां फुजा खुंनायनि मुङाव जौ जुवा बायदिसिना लोंनाय जानाय माखासे खायसे कमिटिफोरा हाबाफारि खालामो, नोंथांमोननियाव बेफोरबायदि माबा मोनसे हाबाफारिफोर जागोन नामा? जोंनाव डाइरेक्सन हरदों माने प्रखाखननिफ्राय। जों बेफोरखौ जिहेतुके जोंनि बे लोक्षि फुजा कमिटिया मोनसे हदर जायगानि मोनसे हदर लोक्षि फुजा कमिटि, ओंखायनो जों बावहाय थानाया खाथियावनो दं, लोगोसे SDPO अफिसाबो खाथियावनो दं आरो लोगोसे सिभिल SDO अफिसाबो खाथियावनो दं। बेखायनो जोङो बेफोरखौ जोङो जागा होआखै आरो जोङो मोजाङैनो बिथांमोननि SOPखौ जों मानिनानै सोलिगोन होनना जों आसा फारिदों। गासै हिसाबै जोङो लकेलनि जोङो लादों, जेनेबा जोंहा MLA दं आरो MCLA दं, लोगोसे बे जायगानिनो मानिजाथाव बैसोगोरा आरो बेयाव बिहोमा होलांनाय मानसिफोरखौनो जों बावहाय बायदि बायदि हाबाफारियाव जों सरजाबनानै लानाय जादों। जों बेखौनो खावलायहरगोन, दिनै बे 90थि बिमा माइनाव लोक्षि फुजा बे फोरबोखौ जाहाथे जायगानिजों लोगोसे बायदि बायदि दाब दाब जायगानि रायजो राजाफोरा बावहाय फैयो आरो जोंखौ फैनानै थुलुंगा होफैयो आरो जोंनि जिथु बावहाय दिन्थिफुंनाय बेखौ बिथांमोना बाहागो लाफैयो, बेखौनो जों खावलायहरगोन। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ बरायग्रोनाय जाबाय। जों बेखौनो आसा खालायदो बोसोरफ्रोमबो जोंहा जेरै लाहार फाहार खुङो, एबारबो जों 90थि जिथु माइनाव फोरबो, बे माइनाव फोरबोखौ खुंनायनि लाहार फाहार खालायदों। आरो बे बेलायाव जों गासै रायजो राजानिफ्राय थुलुंगाखौ लुबैदों। बे बोसोराव सानबानि हाबाफारिमोन, एबार जों 6 दिननि हाबाफारि लादो। माबायाथ' हाबाफारियाथ' एखेयानो फ्राय, खिन्थु एसे सोलाय सोलु खालायनानै गाजा गोमजा सोलिगोन नामा? गाजा गोमजा सोलिगोन।